आंनो हौवाया बैसागोनि दख'ना बायनो खाबाय आरोना दा लोगोफोर आं बरमा बाजाराव थांनानै दख'ना लानोसै बैसागोनि पुरा 50,000 होखादो आरोना लोगोफोर बिदिसो जानांगौ लायनो हौवाफोरा हिनजावफोरनो बिदिनो होनो हानाय नोंसोरनि हौवाफोरालाय होगौना होआनो थाखायो आरोना बायनानै लाखिगौना मोजां देखायबावनि दिनै धोनि बानायजोबगोन आरोना आं दख'ना दखानिफोरखौ पैसा ही पैसा होगा हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मीनाक्षी रामसियार यूट्यूब चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायना हरनाय थाफिनबाय नै दिनै लोगोफोर आं बरमा थांनायदों आरोना बरमा थांनो थाखाय नै क्रिस्टिकायाबो जोंहा दा ड्रेस गानखांबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनै बरमा बाजारबो नालाय ओमफ्राय जोंहा बाजिलानावबो थांनायदों आरोना नोंथांमोननो मा दिनैनि भिडिअ देखायलांनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो गाखोदो दा नै लोगोफोर बरमा फारसे थांगासिनो आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नै लोगोफोर बेखिनि जायगाखौ मार मोजां नुखायो आरोना भिउआनो जि मोजांखा बिफां लाइफां सारि सारि जोंहानि न' मोनफैबाय आरो लोगोफोर दा फिसाजोखौ माने बिबैजों गालांगोन आरोना बेखौ बरमायाव लांफाया लोगोफोर मार सान्दुं गोसा नालाय थांलायनोसै दा लोगोफोर गथ'खौ दोननानै बरमा बाजारा दिनै ओरैबायदि मानसिखाना लोगोफोर माने फुजा बायदिसो जादों आरो बैसागोनि मानसिफोरा जि बाजार खालामनो फैदों जों माने जोंहा बाजिलानाव फैग्रोदोंमोन आरो लोगोफोर दा नै बाजिलानि न' मोनबाय आरो जोङो ओमफ्रायसो बाजाराव हाबहैगोन दा टमिया सोंबायानो लोगोफोरनि मानसि फैबानो सोंखायो आरोना बाजिलानाव मोनफैनानै दसे जिरायबाय आरोना लोगोफोरनो जि गरमखा आरोना जि सान्दुं गोसाखा दिनै गरमबाबो लोगोफोर दा दसे थानानै बाजाराव हाबहैगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नै दा बाजिलानाव साहा लोंनोसै आरो जि मानसिखानो लोगोफोर दख'ना आयु माने जागायानो गैलायलायलायानो नायनो दिनै धोनि जाजोबसिगोन आरोना दख'निफोरा मार माने बैसागोनि मानसिफोरा बायनो फैसोदो आरोना साफा ओंखारसोदोनाय लोगोफोर दख'नाफोरा जि मोजां ओंखारखादो आरोना इमान मानसिनिफ्राय नायनोनो जागा गैलायलाया आरोना मानसिफोरजोंनो मोजाङै दख'नाफोरखौ नायनोनो मोनदिया आरोना लोगोफोर ओंखायनो जों दा ओंखारबोफिनबाय आरो
ओमफ्राय नै लोगोफोर बोरमा बेदरखौनो जानोसै आरोना दिनै अमा बेदरबो बांहाय लाबाय आरोना दा लोगोफोर दा न'आव थांनानै गोथाव संनानै जाहैनोसै बरमानिफ्राय दा न' फारसे थांफिननोसै आरोना लोगोफोर माने बारा थाबाय थादिया आरोना इमान मानसिफोर लोगोफोर बाजारनिफ्रायनो लोगोफोर बेफोरखौनो लानानै फैबाय आरो मैथा दुन्दिया नारजि गाजि बायदिसिना लानानै फैबाय लोगोफोर नै बेबायदि गालांजानानै जि मोजां थाबाय थाखादो आरोना गेलेनानै गाबखायाखैबो बरमा थानानै न'आव फैबाय आरोना ओमफ्राय दानि फिसाजोखौ गालांदोंमोन नालाय न'आव हाबफैबाय आङो दा ओंखाम जानानै थांनोसै आरोना एसे आलासि जालांनोसै लोगोफोरजों गामिया जि साफाखा आरोना नै केक बेपारि फैदो आरोना लोगोफोर दा इखौनो क्रिस्टिकाया बेबेखौ जानो गाबनानै लिंनानै लाबोदो आरो अमा बेदरखौ थालिर देवदो आरोना लोगोफोर आङो थालिरखौ होबाय दं अमा बेदराव गोथाव जाखागोन ना सिंगिनाबो लोगोफोर आरो दा बेखौ आं मैथाजों संनोसै गोथावनो बाबाया लाबोना दोनदोंमोन आरोना सिंगिना जालायनोसै लोगोफोर गोथाव गोथाव दिनै सिंगि नाजों मैथाजों जि गोथाव जाखागोन ना ओरैबायदि कालार फैखादों नै सामाम गोथाव जाखागोन आरोना नायनायावनो गोथाव नुखाबाय आङो लोगोफोर आं रोंखागौबो आरोना संनो बेखौ माने आं फ्रायसो खालामगोन आरोना एसे खोबनानै होबावनोसै दसे मोनबायलाय लोगोफोर आंनि अमा बेदरा ओमफ्राय बोरमा बेदराबो मोनबाय आरो लोगोफोरनो जि गोथाव नुखादों लोगोफोर मार गरमखा आरोना लोगोफोर सान्दुं गोसानि स्प्राइटखौनो लोंनोसै एसे
लोगोफोर मैथाजों आं दा सिंगि नाजों संगोन लोगोफोर बिमाया संनानै दोननाय जुमाय रोसिदों ओमफ्राय बेखौ आरो बोराया लोगो आरोना ओंखायनो मैथा सिंगि नाजोंबो मोनबाय आरो लोगोफोर दा ओंखाम जानोसै गोथाव बोथिसे जालायनोसै लोगोफोर अमा बेदरजों थालिर बोरमा बेदर आलु मैथाजों सिंगि ना दा जानोसै लोगोफोर दा नै लोगोफोर जाखां लोंखां दा न' फारसे थांलायनोसै आरोना न'खौ गारनानै ओमफ्राय नै फिसाजोआ माने बिबैजों थालांनो नागिरदों आरोना थाङा होननानै गाबसोदों माने बिबैखौ मोनबा रावखौबो नांखाया आरोना लोगोफोर जि गाबखाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर नै न' मोनफैनानै लामाथिंजाय एसे बेरायफैदों आरोना माने फिसाजोनि पार्सेल फैदोंमोन बेखौ दखानाव होना गालांदों बेखौनो दा लायनो थांनो नागिरदों आरो नैबे दखानावनो होनानै गालांदों आरो पार्सेलखौ फिसाजोनि गस्ला आरोना लोगोफोर दा माबायदि फैदों नायनोसै गस्लाखौ ओमफ्राय गेसिकायानो फिसाजोआ जोंहा आंनि होनबाय थादों आरोना मार मोजां मोनखादों आरो गस्ला गोदान मोननायखाय ओमफ्राय नै लोगोफोर गानहोनाय नायबाय आरोना मारै नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लोगो मोनलायफिनगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय